Belum belak ke hambai UTF Tiprasa tidulna rokno tambaga hingga जों दाबो तामिलनाडु त्रिपुरा तंजामानि अजरावा जों लकडाउन वे सामुरगमा yang थंका आनि मुंगल आरकिसु देबरमा बिनि मुंगल सरना त्रिपुरा बहा करमसरानि आंखायबा दिमसरानि दाबो जोंनो सुबखा UTF त्रिपुरा मथा त्रिपुरा सारो तामबागा हिंगा बरम जों SMS खालायजा बरम जों कन्टेक्ट खालायजा अबन करे बरम लगे लगे न जोंना टिकेट बुकिं फेरिखा अबन बागै ब्लेकनो खा पाय खूब के खा के प्लंका बरना हमबाया करो तम बागै हिंगा जों वन लाय तंगमनि जों आरो फाइननि एक मास बाक्सा बिना सामखाय तंजमासे अ जराबो बर जोंना रांकरि मिदिसिनखै जों वानसु लाय तंगमनि चिन्तिफ्रा सरना जों बकिसे मिसासो हेल्प नमाना होय जों बरकनो सुबह मुं सानमानि लगे लगे बरक चिन सुबह मुं सानमानि बरक लगे लगे न इधर खाये बरक जों दे कॉन्टेक्ट खाया जों कॉल खाया जों टेक्स्ट खाया इनका लगे लगे ना जों टिकेट बुकिं फेरिखा जों ताबो त्रिपुरा जों बेंगलुरु थानाय बे बेंगलुरु जों 7 तारिख टिकेट कंफर्म फेरिखा जों अरो तंगो 8 जना इनका 8 जना आरो तो सीट कंफर्म फेरिखा बरो आं बागे UTF पेसिन तिब्रासा तिदिनो रनो ब्ले खबर खुबे हमबाय अब हायनि वंसुं मैया तिनि हाय जरावो आसुके खातन सका आसुके बखा मनाबो तंमनि पहर फमा हेमा तंखा बखा आसुके सरंगा हनै तबनो साइकेल पेलिया आनि नगुन बरक तै तिंगो तो तिनि दलरक बाहायनो ब्ले के तंसबलाजा UTF मथरनो ब्ले के हमबाय याफारो बे जों अरन 4 तारिख ओंखारनाय जों 8 जना बेबायदिनो रेजिस्ट्रेशन खाय जों स्लिपार खाय बुकिं फेरिखा ब्ले के हमबाय महैके जों वानसु में तंगनि चिनि कबरमा से खाना हनै हेतन बरक जोंना से कल खाना बिसिंखै बरक लगुलगुन चिनि ककनो चिनि खान दुखनो बरक खानावै जोंना सुबाखा ब्ले के हमबाय महै जराबो सुबा मुंले भगवान सि हिंजाबो अबन बागै बरनो जों भगवान हनि वानसुगो बेतन हिंगे जों खब चारां करै चिंगाखौ केबना 1500 तंगो केबना 1000 तंगो महैनो ए आबो हायि तंगन जराबो बरक सुबाखा जों बाक्सा बर हिंमाना नोनो लकडाउन सिवि तंगो तम कंपनी समखाय तंग हनै जों आबो सानामु जोंगो जों लकडाउन उन्नाय मिसु साइमनो दा अ जराबो जों त्रिपुरानि जों रामदास कंपनी समखाय तंजामानि अ जराबो बरक सावो नरकनो जों काम फारिनाय जों गवर्नमेंट परमिशन जाफिनै बरक जों पगनार जाक हेगे जों खालेके लकडाउन पुरनो 3-4 दिन खायमन करबो के बरक जों डायरेक्ट मसरिका नरो नगमा थांसिनाय नरो नगबे अर काम करिका नरो टिकेट टांग लगी नरो नगो थाना बागै इनके बरक जों 3-4 दिन समय रेखा ये समय दिन बिसिंग जों टिकेट मान लिया इनके टिकेट मान लिया इनके जों मुंसपन खते करिका बरक टांग सिनाय हिनै जों रुम बरक ना लाखिया जों ओंखारि रेखा रुम नि बरक इनके जों रुम बरक नाय टांग लाखिया इनके रुम बरक टांग बिसिंग जों साइमन का बुले जतन थांलाय दिरुबा जों बरक सबा जाना हनै जों ऐसे UTF मथाबो SMS टेक्स्ट खाय साका इनके बरक लगुलगुन चिनि को खनावै चिनि जों गालनो नुबै बरक माया नांगै फेलगै जों सुबाखा अबन बागै बेलायखनो हमबाय मारो खातुक्लं हमबाय बिरि कुलपाया तबो फाइटर बरनो सुबाथु तै जों हे बरक गोबां मताव दं महै तंखौ बरनो सावो नरबो जतन खाबायके बरनो हमबाय दि तंबक हिंगे बरक सिनतिफ्रानो मोथांनाय हमबाय ब्लेके जत UTF मथरनो तै तिब्रा सरकनो ब्ले के हमबाय